बाय आंनि बड' जब इनफो इउटुब चेनेलाव बयखौबो फिन खनसेबाव बरायबावदों आसा खालामदों गासैबो मोजां दं होननानै आरोबाव आं मोनसे जोबोर मोजां खबर लाना फैबावबाय आंनि चेनेलावहाय बेनो जादों आसाम पुलिसनिफ्राय मोनसे मोजां खबर फैबावदों बेनो जाहैबाय आसाम पुलिसनि एडमिट कार्ड डाउनलड खालामनो हासिगोन आरो लोगोसे बेनि रिटेन एग्जामा जाहैगोन 30 आगस्टआव लोगोफोर 30 आगस्टआवनो जासिगोन एग्जामा फिक्स जाबाय फाइनाल डेट जाबाय आरो लोगोसे बिनि पोस्टआ जाहैदों आसाम पुलिस सब इन्सपेक्टर इउबि नोंथांमोना जायफोरनोखि सब इन्सपेक्टर इउबियावहाय एप्लाइ खालामदोंमोन बिनि एग्जामा फैगासिनो दङ फाइनालि 30 आगस्टआवनो खालामसिगोन आरो लोगोसे बेनि एडमिट कार्डखौहाय डाउनलड खालामनो हासिगोन 30 जुलाइनिफ्राय लोगोफोर नोंथांमोना मिथिखागौ जे आङो माब्लाबाबो अफिसियेलि प्रुफ मोनाबा भिडिअ खालामा होननानै मानो होनोब्ला भिडिअ खालामनोब्ला माने गासैखौबो डिटेल्सखौ मिथिग्रोनांगौ जायो बिनि उनावसो माने भिडिअ खालामनो हायो आरो लोगोसे भिडिअखौ जोबोर माने खस्थ'यै खालामनांगौ जायो नोंथांमोना बेनिखायनो खनसे लाइक खालामदो जुदि भिडिअखौ नायदोंब्ला नोंथांमोन बेवहाय माने आसाम पुलिसनि एडमिट कार्ड गासैबो लारि लारि फैगासिनो दङ एबि इउबि कनस्टेबलाबो फैगासिनो दङ एबि इउबि कनस्टेबला 10 पास आरो 12 पास लेभेलनिमोन बेनि रिलिया जागोन आगस्टनि लास्ट उइकनिफ्राय जागोन आरो लोगोसे बेनि एडमिट कार्डआबो 25 जुलाइनिफ्राय डाउनलड खालामनो हासिगोन आरो लोगोसे बेनि एडमिट कार्ड आरो लोगोसे एग्जाम रिलि गासैखौबो नोंथांमोना गाव गावनि लकेल डिस्ट्रिक्टआवनो हेडक्वार्टारावनो होनो मोनगोन जोबोर मोजां खबर नोंथांमोना बाहेरायाव थांलायनाङा गोजानाव जाया नोंथांमोननि लकेल हेड डिस्ट्रिक्टआवनो जासिगोन बेनि एग्जाम आरो लोगोसे रिलिया नोंथांमोननि गेजेराव आङो दायो अफिसियेल नटिफिकेसन लाबोगासिनो दङ नोंथांमोना मिथिखागौ जे आंनि भिडिअ अफिसियेल नटिफिकेसन मोनाब्ला आं माब्लाबाबो भिडिअ खालामा होननानै फाइनालि आङो अफिसियेल नटिफिकेसन मोनबाय नोंथांमोननि गेजेराव आङो देखायगासिनो दङ नोंथांमोना चेनेलाव सोरबाफोर गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय आरो लोगोसे साबस्क्राइब खालामबानो जाबाय दानिया जों नायदिनो अफिसियेल नटिफिकेसन लोगोफोर नैबे जाहैबाय अफिसियेल नटिफिकेसन बे फैदोंमोन 15 जुलाइआव लोगोफोर बेखौहाय माने हरदों जे गासैबो डिस्ट्रिक्टआवहाय एसपि एबा डिएसपिनो हरबाय लोगोफोर मोनसे लेटार हरबाय माने हजोंनिफ्राय फैबाय बियो हेडक्वार्टारनिफ्राय बेवहाय होनदों लोगोफोर बेहाय पस्टखौ नुदों बियो एसआइ इउबिमोन 597 पस्ट दंमोन लोगोफोर नाथाय जुदि एबि इउबि कनस्टेबलावबा गोबां पस्ट दङ बेहाय माने एसआइआ जाहैदों 597 पस्ट दंमोन टटेल बिनि एग्जामखौहाय लागोन होनना बुंबाय माने रिटेन टेस्टखौ लागोन होनना बुंदों 30 आगस्टआव बेवहाय होनदों 30 आगस्टआवनो जागोन होननानै बुंदों लोगोसे बेनि एडमिट कार्डखौ नोंथांमोना नुनो मोनदों डाउनलड खालामनो हासिगोन जुलाइनि 30 उननिफ्राय नोंथांमोना गासैबो एडमिट कार्डखौहाय डाउनलड खालामनो हासिगोन आसाम पुलिसनिखौ आरो लोगोसे बेवहाय एसआइनिखौबो हासिगोन नोंथांमोना जुदि एप्लाइ खालामदोंमोनबा दानिफ्रायनो माने प्रिपेयार खालामदो जाहाथे एग्जामाव इजि जायो आरो लोगोसे रानिंआ नोंथांमोना स्पिड जायो आं बेनिखायनो खावलायदों गासैबो प्रेक्टिसखौ खालामबाय थादो नोंथांमोना जुदि आसाम पुलिसाव मावनो इन्टारेस्टेड दङब्ला नोंथांमोना थाबैनो एग्जाम आरो रिलिखौ होनो मोनसिगोन लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामदो आरो लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंमोनब्ला चेनेलखौ मोजां मोनोबा लाइक खालामबानो जाबाय आरो लोगोसे साबस्क्राइब खालामबानो जाबाय बेनि लोगोफोर दिनैनि आपडेटआ जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा शेयार खालामना होबानो जाबाय जाहाथे बयबो केन्डिडेटफोराहाय मिथिहैनानै प्रेक्टिस खालामनो हायो आसा खालामदों नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदों होननानै लोगोफोर आं भिडिअखौ बेवहायनो फोजोबथ'बाय